सिङाव आरोबाव मा दङ आं नायबावगोन बेखौ आङो बोखाजोबगोन। खुलुमबाय जामायजो बुजायमोन नोंथांमोनखौ बयखौबो फामि सना चेनेलावहाय बयखौबो बरायबावलायबाय। दिनै आङो मानि सायावहाय टपिक लाबोदों नोंथांमोना थाम्बनेलाव आरो टाइटेलाव नायनानै खिबा मोनथिखाबाय जानांगौ, थेवबो नोंथांमोना भिडिअआवहाय नायलांबाय थादो। जिनाखि आङो दाखालि जेब्ला न'आव फैयो अब्ला माने दैज्लां बोथोरखाय माने कारेन्ट गैयिखाय माने आङो पावार बेंक लादोंमोन। ओमफ्राय पावार बेंकखौ बिसोरो आं नोंथांमोन देखायनो आं बेखौ एकाउन्टआव नायगोन माने आं बेखौहाय दहैयो एकाउब्रोखाबायमोन। ओमफ्रायो होमबाबो आं सानबाय दि भिडिअ लानोसै आङो बेखौहाय होननानै सोरबाफोर माने ट्रेनफोराव बिदिनो थाङो फैयो अनेक मानसियानो लाब्रबायगोन बिनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोबाय आरोना। जिखुनु नोंथांमोना नायलांनो हागोन, आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव अपेन खालामनानैहाय माने देखायबावगोन। ओमफ्राय नैबेनि पावारखौ बेसेबां होदों स्मार्ट पावार बेंक लिरदों नै बेवहाय स्मार्ट पावार बेंक लिरनानै देखायदों आरोना नै नायनानै लानो हागोन नै। ओमफ्रायो बिनि वाट्सआ नायदो नै 40,000 बेसेबां होनो बिखौ 45,000 माबा होदो आरो बिनि पावारखौहाय 45,000 आवहाय दा बियो माबायदि चार्ज जाथावथाव। ओमफ्राय आं बेखौ माने सोंदोंमोन दि गंबेसे मबाइल चार्ज होनो हागोन बेजों होननानै बिथांमोना बुंदों दि बेजोंहाय गंबा कि 6था फुरा मबाइल चार्ज होजागोन होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय नोंथांमोना नुखाबाय नै बिनि गासै लिरनायफोरखौ। ओमफ्राय आं नैबाव नायनानै दि हमनो हाखादों दि बेखौ डुप्लिकेटखौ माने नैबेखौ नायनानै नैबेखौ नायनानैनो जों सिनायनो मोनखायो माने अरिजिनेलनि बुस्थुआ बेबायदि नङा आरोना, एसेबाबो दस्रा। ओमफ्राय बेथ' डुप्लिकेट लिरनाय साइजखा नालाय गासैबो नायनानै सिनायखायो। होमबाबो आं लानायबाय आरोना, फार्स्ट टाइम लानायदोंमोन आङो। ओमफ्राय इनि दामखौ बुंदोंमोन 1800 ना 2000 बुंदोंमोन। बेनिफ्राय आं डिसकाउन्ट खालामनानै आं 500नि लानानै फैदोंमोन आरोना। दा नोंथांमोना नायलांदो 500नि थाखाय आंहा बेसेबां 1800निफ्राय मोनदोंमोन डिसकाउन्टआव, अब्लाबो आंहा बेसेबां लस जाखो बेनिफ्राय। नोंथांमोनाबो बेखायनो बिदि लानो नाङा। दा आं नोंथांमोननि बे सिङाव मा बुस्थु दङ बेखौहाय माने नोंथांमोना एरख'नानै देखायगोन आरोना। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय आरोना बिनि सिङाव मा दङ। फैदो बिदिब्ला बेखौ एरख'नानै नायदिनि। दायो आङो एरख'सिगोन लोगोफोर, माने आलथुवा जासिगोन। माने आं दहाय एसे बोखावना नायग्रोनाय जाखादों नै। ओमफ्राय आं ओरैबायदि मिनिबाय, सासे मानसिया बुंखादोंमोन आंखौ नोङो भिडिअ बानाय, बे पावार बेंकआ अरिजिनेल नङा आरो नोङो नुनो मोनगोन बहाय मोनसे मबाइल बेट्रिस थायो होननानै। थारैनो बहाय फाइनालि मबाइल बेट्रि दंमारो आरोना। नोंथांमोना स' नायलांबाय थादो लोगोफोर। नायदो नैबाव बिदिसो होदों नायबाय। ओमफ्राय नै बेनोसै आरोना नै। ओमफ्राय आं बिनि सिङाव आरोबाव मा दङ आं नायबावगोन, बेखौ आङो बोखाजोबगोन। बेखौ आङो बोखानानै दोनसिगोन आरोना। ओमफ्राय सानदों आङो माने नैबेखौ गारनानै जेब्लानाखि कारेन्ट गैया मोजाङानो जागोन दे, अब्लाबो नैबेखौ माने आङो डाइरेक्टलि सलारजों माबानानै सलाराव कानेक्ट खालायनानै माने आर्जेन्ट कारेन्ट गैयिफ्राव होजागोनखौ आं सानदों। बेखौ आं ट्राइ खालायगोन आरोना, जेनेबा सलारनिफ्रायदि बहायनिफ्राय होजागोन ना होजाया बेखौ आं ट्राइ खालामनोसै लोगोफोर। माने होजायोबा खामानि होबाय आरो होजायाबा होजाया। दा आङो ट्राइ खालायलांगोन आरोना। फाइनालि आं नैबेखौ फार्स्ट टाइम बख'गोन। बियो गासिन ओरैनो माबा हा बायदि बियो दै, हा बायदि सावथेलाबायनायनिसो आरोना बियो ओरैनो राबार स्टाइलनो। दा बेखौ आङो बोखानानै लागोननि लोगोफोर दै। दा आङो दहायो आलथुवायैनो नैबे सामुस देबनायजोंनो आङो बोखानो हादों नालाय, आं दाबो बेजोंनो बेखौ एरखाजोबगोन आरो लोगोफोर दै। नोंथांमोनानो नायनो माने गङै आरोना। फाइनालि आंखौ बोखानानै लाग्रोजोबगोन। बिनि सिङावबो मा दंबावो। वाव भेरि गुड। फाइनालि बुंनो थाङोब्लाथ' आरो
लोगोफोर जायफोरनाखि ट्रेनाव थांलाय फैलाय खालामो नोंथांमोना साहा लुखाबाय जानो हागौ माने आंबो मोनथिखागौब्लाबो माने आं लाबाय आरो अब्लाबो आंहा जाम्बियाव गोलैहैबाय थेवबो नोंथांमोना आंनिफ्राय माखासे मोनथियैफ्रा मोनथिनानै लादो आरो नैबेखौ आं एड खालामनानै गारजोबगोन खबरदार लोगोफोर नोंथांमोना लामा हान्थियोब्ला ट्रेनाव जेबो बुस्थु बायनो नाङा आंबो लाखायामोन माने बेखौ आं फार्स्ट टाइम लानाय जादों ओमफ्रायो आं बेखौ बोखाजोब्बाय माने अरिजिनेल पावार बेंकखौबो आङो बोखाबाय लोगोफोर खिन्थु बेबायदि नङा दे अरिजिनेल ने जेरै बुंनो थाङोब्ला हमनानै ला जोंहा मबाइल गंसे मबाइलनि कभाराव माबायदि बक्स थायो नैबेबायदि सेम थागोन आरोना बेनिफ्राय पावार बेंकनि बेटारिया माब्लाबाबो बेबायदि जाया लोगोफोर नोंथांमोना मोनथियाबो जानो हागौ सोरबा बायदिया पावार बेंकनि बेटारिया माबायदि माने बियो पावार बेंकनि बेटारिया जाहैबाय मोनसे गथा थासो जागोन ना गथा थासो बेहा बिराद पावार थागोन आरोना ओरैबायदि बेहा पावार बेंक नालाय बेवहाय पावार थागोन आरो लोगोफोर ओमफ्राय बेहा बेटारिनिसो जाबाय नै सामसुं बेटारिनि मोनसे ओमफ्रायो मोनसेया मा मबाइलनि मोनथाय मोनथिलाङो जिखुनु बिदिनो मबाइल गोरलै जिनाखि नायनानै लादो बे मबाइल गोरलैफोरनि जागोन आरोना ओमफ्रायो आं नैबे बोखाजोबगोन लोगोफोर अलरेडि नायगोन आं माने बेखौ सेल' टेपजों सिथाब होदों आरोना रियेलमि ना मा होदोंमोन रियेलमि होदोंमोन ना बहुत मजा हो गया यार देखो सेल' टेप ओमफ्राय आं सानदों दि नैबे थारखौ प्लस माइनस कौन सा होएगा इधर माइनस दे दिया ना अरे यार रोदै लोगोफोर धैर्य हो Oh my god, oh my god, oh my god, oh my god लोगोफोर बोखाजोब्बाय आङो इमान थगायनांगौना थगायमालाय मानसिफोरा बेबायदि थगायनानै जानांगौना जों बेसेबां सैथोजों मावसेयावनो रायजायो आरो आंथ' दा बावैसो थांगोन थांनानै जेन'बा आङो बेखौ बे ट्रेनाव मोनफिनबायोबा ओरैबायदि दामगोन आङो बेखौ आं दामखायो दै मोजां नङाबा दा नै लोगोफोर बेनोसै माने बे रेदाखौसो माइनास होदों आरोना इमान थगायसुला फाफिया हारि बिजोंलाय बबे मबाइलाव एन्ड्रइड मबाइलाव चार्ज होनो हानांगौ जाखो बेलाय जेराव बे मबाइलनिफ्राय आंनि मबाइलनि माबायासो बेटारियासो पावारासो बाराबा बेनिफ्राय बोरै उल्था लांनो हागोन देनाय बुंनाय बे मबाइल खरनै बे बेटारिनिफ्राय आं बैयाव चार्ज होनो हायाथ' इमान सानबाय आङो ना चार्ज होबाबो मानो जाया चार्ज होबाबो मानो जाया नायबाय आङो बिदि आरोना माने दिनै आं नायनायबो जाथ'नाय नङामोन आरोना ना सरि आं इमान हाखु दाखु नायनायबो जानाय नङामोन आङो बे बुस्थुखौ ओमफ्रायो मानो होननानै बुङोब्ला माने कारेन्ट होननानै गैयामोन नालाय जोंहा दिनैहाय ओमफ्राय बहाय आङो नायदोंमोन आं इनभार्टारबो लाबो रोङाखै नालाय जोंना मामिया दाखालि बुंदोंमोन आरोना आइया इनभार्टार लानानै फै कारेन्ट थांबा दिगदार जायो होननानै नाथाय आं बेखौ बावबोदों हाखु दाखु ओमफ्राय आं दिनै खालाव खासाव जानानै आं बेखौ नायबाय चार्ज होबाय जाया
बेनिफ्राय आं बेखौ बोखावना नायनाया मोजां जासिगोन आंखौथ' सासे मानसिया बोखावना नायनो बुंदों आं बोखावना नायसिगोन जाबाय नायबाय आङो नै दा नायनानैहाय नोंथांमोना नुखाबाय नै बेवहाय बेबायदिसो दङ आरोना बेनिखायनो सोब बुस्थुखौनो सोरबा ब्लुटुथ हेडफन आरो बेबायदिनो पावार बेंक अनेक बायदिसिना गुबुन गुबुन आइटेम फानोब्ला माने जि बुस्थुआ दाम गोसानि बे बुस्थुखौ नोंथांमोना मालाबाबो ट्रेनाव दाला आं नमस्कार बेनो फार्स्ट बेनो लास्ट आरो आंहाबो लानाया नोंथांमोनाबो लानो नाङा आरो लोगोसे आं बुंखायो दि बे भिडिअखौ हागौ होनजासे शेयार खालाम लोगोफोर गोबां मानसियानो जाहाथे बेखौ नुनो मोनो आरोना बिनि थाखाय आरो बयबो बेफोरबायदि थगायनानै जाहाथे फानजाया बयबो माने सालु जायो आरोना सोरबा बायदिया जोंहा दासिम जाम्बा जाम्बि दङ इनिखायनो आङो बुंदों आरोना माने हागौ होनजासे बेखौहाय शेयार खालामनानै हो लोगोफोर दै माने बेबायदि बिथ्रिसो थायो नै बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंबाय दायो आङो भिडिअखौबो बुंनो देलावगोन नालाय लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय बाय थसै